Serana जाबाय दे आं M1खौसो लानो नागिरदों M1आ जेबो प्रब्लेम जाया आंनाथ' 3G दंल'बाव मा मबाइल आसुस 3G रेमा रेमना जेनबोना M1आ रा M1आ Pro नङा ना Pro नङा M1 बे मोजां ना गेमावहाय जोंना बांद्राय लिक जाया बांद्राय लिक जाया नैबे नेक्स्ट M2 जा माबा जाबाय दाना माबा फैनायनिफ्राय आपडेट फैनायनिफ्रायनो लिकसो जाग्रा जाबाय बेजोंनो मोनग्रा फ्लाइटआ मारै जाखो एनिमि स्कन मोनसे ओंखारलायो ए दङ बेखौनो दासो खिथाबाय नोङो जा दावरावलै जयन्तनि माइकआ माथो फुस्थुआनो गैया हेलो हेलो भाई आपका टीममेट का है आपका टीममेट हेलो भाई आपका टीममेट का है साले का खोपड़ी तोड़ साले का ये देना बेजोंनो गाव नोङो ये देना मैं तेरे वास्ते नाची रे देना दाला आनावहाय आरो सोगाबाय थाबावनाय जादों भाई भी नाचा मोननायाव मा मेरे को दो सोगाबाय थाबा बिदि क्या हेड़ा है रे क्या जमाना आ गया एनिमिसोमोन बियो एनिमिसोमोन बोरमा एनिमि लोगो दंबावो बिनि मस्त जोक मारा रे या हंस रे हलकट हंस फरायसालाबो माखन थौ दा लागोन थौ हरबाय नै बेसेबांथो मोननांगौ आंनावनो नामा ल'खाबा 50 ल'खाबा 10 लाबोबाय आं थौ नोंखौनो आंनो ओरैनो स्टिं स्टाइल खालामग्रा जानो द्रप गोलैदों सिगाङाव एनिमि दं बेवहाय फैदो है सोर बिमा खि बुंलाय दोनखो बेवलाय होस 100थासो गुलि गावबाय न'गानो जाया नै फाग्लासो सासेबो किल मोनाखिसै आं बेवहाय
लाजोब्बाय साला नै फैगौ तेरा तो गेम बजाना पड़ेगा हमको मरना इतना आसान नहीं है भैया माथ' एथ'ग्राब बिखो नोंलाय जाम्बा इनडिबि खब्रा गोनाङाव एसे लेट जाबावनांगौमोन आङो माख'नायाव बर्डजों गावथारजानायनि बर्डजों गावथारजाबायमोन एसेयावनो गावनाया बिसिना ओरैनोबा नाङा गावलायबाबो नाङो उन्दुलाबायनानै गावलायबाबो नांलाबायो एम बर्डसो बिसिना ओरैनोबा स्मक कभारावबो थाजाया फाग्लासो गावलायबा नाङो बर्डना हेलमेट जिला जोब्बाय आंनाबो द्रपआव माल दं नामा नायनो र' लाबोलाय गारिया मोजाङै सालाय साला जाम्बानि फिसा उनजों गावग्रा नोङो आदुआ ना मेगनासो आंना गोसा ना गोसोआसो आंना गाज्रि ओ सना रावजोंबो दा रायज्लाय ओ रजे रावजोंबो दा बेराय नक जानाय दङ आंनि आहा किल खावनाय बायदि इन्टारेस्ट गैयालै दुनियायावहाय दुश्मननि सायावनो हाबसनहैफ्लांदों बोरमाया बे जयन्टनि माइखौ हालालां बेसेबां दावराव ओइ साला जाम्बा इनडिबि सिनायना सिनायाखै नोंसोरलाय बोरमाफोर र' सालाफोरखौ हाथरगारनां बेरफुबाय बिसोर बर' इनिमेलाय नै लाखिगासिनो सासेयाव नै इनडिबिखौ नुनाय लोगो लोगो गिना खारजोबगोन नामा बोरमा खिबुफ्रालाय
गारि साला जाम्बाफोर मा खालामफैखो नोंसोरलाय लरग'फोर आदुआ हिन्दी बिसो जों हाथियारखौ दोनथ'दोंसो सालायनायखौ दाबो बावाखै गोसो जायोब्ला दासिमबो हारसिङैनो सारभारखौ सोमावग्लुंजोबनो बाहायो मस्त जोक मारा रे बेटा सब बनेगा और बन सब साले जय श्री राम जा फाला फाला बुंलै बियो माबा अन्थाइनि राइटजोंबो थिनो एनिमि अलदेड जानायखौबो नगास फैदों होनलाबायो जन फैबाय ना हास्लाबनाय नंलाथ' मा बोरमा गिरिस जाखो बेयो सब समाय बिदिनो जायो आंनि नेट थिनाया बे दंबावो जनावहाय एनिमिया फुट स्टेप मोनखादोंमोन आं बेखौनो बुंफिननारदोंमोन आङो मुझे दे दो वो दौलत जो अनमोल फासे तेरी ये तेरी काम की नहीं काम आएंगे मेरे तुझे मैं इतना धार्मिक लगता हूँ ये सेभेननि खुलिखौनो मोनबोआखिसै आङो जा मोजां नायदोंमोन मालाय उनै स्नेपल खालामनो नागिरदोंमोन जाबायना नामा गैया लय नोंसोर सावथालफोरनि साथामानि मानसि गावनानैहाय फोनांनो हायो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला गोदानै हाबफैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे आंबो मटिभेसन मोनो नङा होमबा मोजांनिफ्राय मोजांसिन भिडिअ लाबोनो गोसो जानाय नङा होमबा नोंसोर साबस्क्राइब खालामबा आंबो जेनेबा गोसोआ गुदुं जायो नङा होमबा नोंसोरनो आरो बेनिफ्राय साबसिननिफ्राय साबसिन भिडिअ लाबोनो गोसो जायो जेनेबा साबस्क्राइब खालामोबा लाइक खालामोबा बेनिखायनो लाइक आरो साबस्क्राइब खालाम आरो नोंसोर दानो साबस्क्राइब खालामथ'नो हायाखैबा दसे थाना खालाम चिकेन डिनार मोनजायोबा खालाम जनाबो फिथाइ न'आव जाबाय थायो फाग्लासो
नै बिफाङाव दं। अबे बिफाङाव? बे नेटनि थाखायथ' साबसक्राइब जाथारनांगौ। साबसक्राइब खालामबानो जाबाय। नेटखौ मोजां मोनदोंबा नेट गारनायखौहाय। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। बयबो मोजाङैनो था, खुसियै था। आरो नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बे चिकेन डिनारनि नामाव अननानै साबसक्राइब खालाम। गोजोन्थों। बाय बाय।